Hey everyone, welcome back to my YouTube channel RWISUMWI blog. नोंथांमोनखौ बयखौबो गोदान भिडिअ बरायहरनाय जाबाय। दिनैनि भिडिअआ जाहैबाय आङो ओरैनो बेरायथावथाव गामिनि भिउखौ नोंथांमोननि सेराव देखायनाय जाबाय। नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम। ये है गंगिया ओरै थांनाय बे ओरैनिफ्राय फैथारनानै guys, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनगोन। बाय बाय।